Hello logofer, good morning and welcome back to my channel. Ang channel ang nोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैहाय आङो नै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर दिनैनि ब्लगा बिदिनो डेलि ब्लग नालाय स दिनै आं मा खालामो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै नोंथांमोना नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरो भिडिअखौबो शेयार खालामनानै हो ओमफ्राय दायो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांदो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै आरोना लोगोफोर स टुडे लोगोफोर होनसै ऊपर में है मिस्त्री सोना गोलीबार बाय बाबा मामा से गोलीबार थे पाई के ओ बड़ा पानी अरे फ्रिज को दूर मारने ठीक हो Songbai pasta dayo आङो नै ब्रेकफास्ट खालामखांनानै रुम सिङाव दंफैयोलाय ओमफ्राय रुम सिंनिफ्राय आङो बाहेरानि नजाराखौ देखायनो एसे लोगोफोर अखा हादोंमोन दायो हागाबाय दहाय फुङाव हादोंमोन आरो एसे माने फुङाव मर्निंआव एकदम मर्निंआवहाय हादोंमोन आरो दायोथ' टाइमा 8टा बारबाय ब्रेकफास्टबो खालामखांबाय 8टाबो बारबाय 9टायानो जानोसै खोमा लोगोफोर बाहेरानि नजाराखौ देखायनोसै एसे नोंथांमोननो बाहेरानि नजाराखौ एसे देखायनोसै नै अखा हानानै हाब्रु जानानै दङ सान्दुं दुंथाराखै दाबो मैगं हाबाय नै जोंना दिनैहायो मा ओंख्रि संगोन आं बेखौनो शेयार खालामसैलाय लोगोफोर डेलि ब्लग नालाय बे जानाय लोंनायानोसै खुमब्रा हाजेनबाय नै दायो मा ओंख्रि संबावनांगौ हाबावनोसै आङो माबा जायोनो मा होनो खांख्रिखलाजों आलुजों भाजा ओमफ्राय बाथोन थिं थख' मोननांगौनो नानाखौ नाना दंबावोलायनो नुदोंनो खांख्रिखला हानोसै दायो आलुजों भाजी हानायसै आलुजों खांख्रिखलाया गोरलै थारदां ना मा जाखो मोजांथार हानायसै गागाया नङा मोनसेया र' नै बेहाय खांख्रिखला आलु भाजा खुमब्राजों दाउआनो गैयालाय दाना लोगोफोर दायो आङो हानानै लाग्रोजोबसै जोङो माने आङोथ' नङा जोङो मैगंफोरखौ हानानै लाखाजोबग्रोनोसै बेनिफ्राय संनोसै आरोना लोगोफोर
Này là cái phở đây ha dập khang bay song bay thản nó xây này cái gì bữa khăn ăn là dập khang bay song xây lọ khăn thắt lặn khăn đông bên này giá bay là cái phở hôm nay song gas nên này kriang ra tao hôm nay này आलू जों खांख्रिखला भाजा संगासिनो ओमफ्राय खान्थालबो जागासिनो नै खान्थाला बैयाव दानखावना दोनदों र' आं देखायनो जायासैनो दानखावनानै बेनिफ्राय लायै लायै जाबाय थानोसै जोङो दानखावनानै फोरसा फोरसि गालांबाय बिबारखौ नायदोलाय नै ओमफ्राय आंना र' आंगुरा एसे लावसिनथारबावबाय माला गोलाव जाबावगोनथाय नै एसे लावसिनबाय गोलावसिन जाथारबाय एसे मादैमोननिफ्राय लाबोदोंमोन आङो नैखौबो हाखाना होजोबबाय मोजां जाफिननायनि गायस्लायनांगौ बेखौ खिलियाखै हाख्लाजोबबाय नै बै बिबारखौ देखायनोसै नै जा क्यूट क्यूट जाबाय नैबेखौनो गायस्लायदों आं बैयाव लोगोफोर नैबे नैबे Trái là khoản thật luôn hả? Chỉ có đời đặc với hắn ăn đến đồng lần đấy. Mấy xe mới năng hàng rồi vậy. Bắt đầu mình làm cái đời ăn vậy. Cứ đi ra về được. Rất là thắc hả? Bộ bên này là bộ. Cái gương mình xin sẽ đang sẽ. Thôi đi gắt lên dần nữa. ओंख्रि मोनसे फैबाय जोंना मा मोनजादों नोङो माबायदि आइसक्रिम आइसक्रिमानो अरखा जालायो गाइखेरनि मा दं सिङाव चकलेटसो दंदां चकलेटनि ओरै फैब्रा ओरै सांथिं दे जादो एबार जादो हेल' होनहरदे आंनि माबायाव इउटुबाव आनैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो होनदे लाइक खालामनानै हो शेयार खालामनानै हो ओमफ्राय बयबो नायदे नायथारनांगोन दे लाजिबायसो गोदौबाय जि मोजां लाल चा लोंलायनोसैलाय ओंखामाबो गामसै ओमफ्राय नै मोनजोब्बाय जोंना ओंख्रिया आं देखायनो र' गुदुं जाबाय नोंखौ लानानै मोनबाय नै बाथोन नाना बाथोन साइकेल सालायथिंगासिनो दे सालायबाव र' Sông chưa này sông bóng chưa 사이클 살레친 가시네 마 스타일니 사이클라버 팜 아니야 팜 사르스 링쟁스 가시네 봐봐 ơi xuống rồi chơi sao mà gặp vậy
गाइखेर गुवाल बैसो गाइखेर गुवाल गाइखेर लाबोदों बोरो गाइखेरालाय गाइखेरा बोरो गाइखेरा ए मानो होफैयासै नोङो दिनैहाय अबाव होबोजोबखो मानो होबोजोबखो दे जोंनो नांगौमोन ना गाइखेर saya gedauबाय ना gedauबाय ada ओहो खेबसेल' एबारसो खेबनै जागोन ओमफ्राय जाबाय दे गाबदो थाब सिटि बाजाव जाबाय बन्द' खालामदो जाबाय जोंना खामानिया दिनैहाय 10ता बारबाय ने 10:30 जाबायमोन दा अखा हाबाय बारिस अखा हालायबाय नै अखा हाबाय दिनैसो साइकेला बुरजा बाला गजोब्बाय नै दाबो गबावदों फिदिंबासो गयो एफा बुरजा बाला हाबनानै दोनदों बाला हाबजोबनानै दंमोन ini selalu dia kayak sejak karbon cycle kan nana ini kalian lewat deh cimban này lại không anh cimban này hột ra ăn đặc kẹ ăn đặc kẹ अखा लायबाय नै लोगोफोर अखा हालायबाय बिदिनो बोथोरानो मा होनबावगोन दसेल'खा आरो मास मोनसेया फुरा अखायानो थांबाय आरो लोगोफोर खेबनैसोल' सान्दुं दुंबाय खोमा दिनैबो हालायबाय गय लाबोदों नायदो जि अखा हालायबाय